फट' खेबजानो फैथारो आसलि हाजोआव थांजाला मोनाबाय थांफैहरो जाम्बा फुरा थाल बागान जोब आरोना बियो ओरैजाय हेल' गाइस दिनै आङो बर' सेंग्रा जादों थ' गाइसमोन माइकखौ चेक खालामदों आं माइकआ आंना दै सिदोंमोन आरोना ओंखायनो जाया नै माबा आसाखिंनो आं र' थ' हेल' गाइस गुड इभिनिं स' लोगोफोर दिनै एसे इभिनिं टाइम मोनसे जोंना प्लेनिं जालायबाय आरोना जों दसे बेरायलाहैनोसैलाय दिनै आंनो आर'नाइ कट गानदां माने मानसिफोरा फैजोबा दाबो ओमफ्राय गारियाव गाखोना दं आरोना दसे थानानै बावखुंग्रि बेरायहैनोसैलाय एसे सिनारिफ्रा गोथां गोथां जाबायना दा ओंखायनो थांसै गाना गाइसमोन जोंनिया फैजोबबाय हाय भिडिअ'आनो जायाखै ओमफ्राय भिडिअ'आनो जायाखै जों ओंखारबाय आरोना नै जोंना सेटआप टटेलि जोङो दायो साबा दं मामा ओमफ्राय नै आन्टि ब्रादार मेबि ब्रादार लेट्स गो एन्जय द भिउस गाइस लामाफोरनि गोथां गोथां सिनारिखौ नायलांदो आरोना आंजों लोगोसे नोंथांमोनाबो जों दायो खोरोमथला आंबो बिदिनो बानायोमोन बांसिनमोन क'क्राझारखौलाय बेसे नायबावलै नायगासिमोन देखायथ'ला नामा दा क'क्राझार बारबा देखायनोसै डाइरेक्ट क'क्राझारखौ सामफ्रामबो नुखायो बेसेबां नायबावनो ना क'क्राझारखौहाय होमबा डाइरेक्ट दा क'क्राझार टाउन बारबा देखायनोसै गाइसमोन दायो नै गोजोनफुरि रड नै बियो सेटआ थांबाय थानोसै नोंखौबो न' नायनोबा आयना थ' गाइस हाजोखौ नुहुरहांबाय एसे आइ दै सिदोबा गारियाव सरि गाइस नै बेनो नांबाय थायोलै खर'आव बेनो नाङो हलथब थालथाक नांखायो थम गारि सोर फैयो गाइसमोन बावखुंग्रि एबार औ नै गोजानानै दंबावो आरोना मोनसेखौनो जालाबायबाय हनै सासे हाजोखौ खाथि नुयो हय सिदा थांनायबालाय मोननांगौ खाथियावनो थाब माने गोजान जायो एसे पुरिनि बुम आहा भिडिअ लाखादोंलै मोनथारनोसै बे वाट्सखौहाय आं गानथाराखैमोन दिनैसो गानबाय आं माने दाम खमनि बुस्थुखायनो लाजिलाय आङो गाइसमोन एक्सट्राखौ ओरै माला बायनाय ना ओंखायनो बैसागुआव बेरायफानो बडिगार्ड नांगौबा ला जोंखौ जोङो फैखागोनखा आरोना माने नोंथांमोनहाबो मा होनो फै बयबो बाहागो लाफै आरोना हाजोआवहाय लोगो मोनगोन गासिखौबो फैबानो जाबाय नोंथांमोनहा बयबो एन्जय बैसागु बोथोर नालाय गासिबो एन्जय लानांगौ
मोनां जाबाय गाइस नायबाय था भिडिअखौ बारा गोजान नांला औवा गायहांबाय दाख्लैबो भिडिअ देखायखादों माने मोनफैबाय गाइस फाइनालि साल बागानखौ नायफैबाय आरो दा बावखुंग्रि सिं बेयो गाइसमोन दा बेखौ जों भिडिअ खालामना रायलायबाय ना तो मय फट'शुट सं गाखोलाबाय नंगौ गोदाव सोरावलाय बेनि थाखाय दखान बानाय नंलालै जाय दखान होफैयो औ जाहांबाय नै गाइस जाहांबाय आयौ माबा होबोबाय सिङाव बेरे नङालै माथो औ नङा दिनजायो मा ए बासो सेल्फि लाहैगोन सेल्फि दखान होफैहांबायबो सोरबा दखान खेबजानो फैथारबाय आसलि हाजोआव थांजाला मोनाबाय थाम्फै अरो जाम्बा मोनायाखै फट' खेबजानो नै बिथाङा लेंबोदों आंखौ गानदो बैजों बै गेजेरजों हांसो फै बैजों थाम्फै अरसिजोब्बाय गाइस माबा फट' खेबजानाया आरो मानग्लुंजोब्बाय आरोना ओमफ्राय नै बेनो आंखौहाय लेट खालामबाय थाम्फै अरहोजोब्बाय नङा नोंनि फट'खौ रा आदाहाय फैद' गाइसमोन बेरायफैद' बावखुंग्रि हाजो बरियानो नों मा बुंनो सानो अडियेन्सफोरखौ फैलाय बुंदोरा दे मानो बुंनो बानांगौ होनो बाबाय आंखौ बे आर'नाइ गस्लाजों खेबलाय जोब्बाय गाइसमोन भिडिअ फट' लायै जायगाखौ सोलायसै बावखुंग्रियाव लाखांबाय गाइसमोन जों बेनिफ्राय थांफिनसै बावखुंग्रि हाजोनिफ्राय माने ओंखारबोबाय थांफिननो ओंखारबोबाय आरोना जों बेलेग बहायबा थांनाय जाबा थांबावगोन माने नायलांबाय था आरोना भिडिअखौ फट' खेबजाबाय एसे गारिनिफ्राय ओंखारनाया नैबाव नांदों अनो आरो दा लकेसनाव दङ जों डेन्जार जायगायाव दङ दै गाइसमोन माने आं बेकग्राउन्डखौ एसे बार होबाय बै साल बागान नङा बै दुब्लियाव बानायगोन भिडिअआ माने लकेसनाहाय गोगोम मोजां आरोना नै लामाया साइसआव नोंसोर बहाबा आंखौ बबेबा जायगायावसो दंफैयो बायदि मोनलायलायगोन आरोना खिन्थु माबासो आरोना बावखुंग्रिनि ओरै खाथियावनो एसे माने रिल्स बानायदों आरो ना दाबो जायाखै ओमफ्राय जों बैथिं एसे मोजां नुबोदों लकेसना आरो फैलाय बै दुब्लियाव माने बै फिल्डआव मोजां आरोना मोनसे नोंथांमोनहाय देखायनो आं जायगा बरिया हिट माने बेरायबाय थाबखौनो थांनो रोंखाया न'आवनो गाइस मा बुंनो आरो बैसागु बोथोर जाहैबाय रा माथो खालामनो बेरायबाथाय थाबखौनो थांनो गोसो जाया माने जायगाफ्राबो हिट ना ओरै बावखुंग्रि साइडआव माने बरिया मोजां माने दा आं नोंथांमोननो खिन्थागोन फुरा साल बागान जोब आरोना बियो ओरैजाय
गासिबो माने बेलासिबाय आरो सान हाबसिगौ आरो नङा ना माने बेवहाय रिल्स मोनसे लानो नागिरदों आरो ना बाव मोनसे लानोसै ओमफ्राय थांसै जायगाया बरिया हिट Hanya biskop kita saja guys, ayam dari mana? Oh, sudah sih. Bila pun boleh. Paling mana saja, kalau nanti pas nanti. Paling enggak, kita paling pendek. Biskop kita ini bikin beda sih. Paling nama. Akan apa deh? Akan aja. राइडावहाय भिडिअ लानो थांबाय आंखौला फट' मा गाखोलाबाय नालाय मालाय गाखोहैदों नै बेसेबांबा गोजौ आरोना ओरै खेबसे आं वाटारफल फिसा जों बेखौ नायनो फैबाय आरो रायजोफोर मानोथो बुंनो मोजां गुसु जायगायालाय हाजो ना बिराद गुसु जायगाया नोंथांमोना आंनि खिथु उनाव नायनो हागोन बे साइडआव वाटारफल आरोना मोनसे राइडआवहाय फट' लाबाय आंबो लानाय जाबा लानोसै फट' ना मा होनो गाइस निउ पस्ट सारायखौ हेलमेट गानगोन आङो नोंखौ मोनाबोला निउ पस्ट र' बिदिखालाय आया नर्मालाव लागायबाय आं निउ पस्ट फैदो नायगोरसै बेखौ खालाय माने नै हाजो थिखिनियाव दं दाबो गुसु गोजांस्लाजोब्बाय गारियाबो गोगोम फैखायो माने थान्दा ओमफ्राय नोगोद थाम्फै दङलै हाग्राना ओंखायनो थाम्फैयानो मोजां मा बुंबावनो आरो दसे थांसै आं भिडिअखौ फोजोबसैलै बारा गोलाव खालामजाला लाबलाय युवराज बे एकसाथ' गाइसमोन भिडिअखौ दानसिन बन्द' खालामसिन होननानै थ' गाइसमोन भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे कमेन्ट शेयारबो खालाम मानोना नोंथांमोननिसिम आङो भिडिअ लाबोबाय थायो माने साबस्क्राइबारानो गैया 1K बो जाया जा दिखारजोंनो लोंफ्लाङो आं बथलसे गाहाम माने बैसागुनिसो डाइलग जायो गाइसमोन नोंथांमोना एसे एनै सापर्ट होलांबाय थादो आरो माथो दङ जाहाथे आंबो गुबुनफोरबायदि नोंथांमोननि सिगाङावहाय मोजां कन्टेन्ट बा भिडिअ लाबोनो हायो ब्लग भिडिअफोर बेरायनाय मानाय बेफोरनोसै जोंनाथ' ब्लग भिडिअ नालाय माखौथो होनो बेखिनियानो आरोना सेंग्रा बैसोआव बेरायखानांगौ नङाबा गैला माने जै फेमिलियाव हाबबायना माने हिन्जाव लाबाथाय आरो गैलिरा बिदि बेरायनो हाला मिथिगौ होनबा मानि थाखाय होनोबा ना बिसि फिसानि खोथा थाहैगोन बे बाराव ओंखायनो दानो रंजाखानांगौ मोसाखानांगौ बेरायखानांगौ फुल इन्जय दा सेंग्रा बैसोआवहाय आरोना आंथ' नङा गुबुन लोगोफ्राबो जानो हानाय आंल' नङा माने बुंथ'लालै आं गाबोन बुंसै थांसै आं केमेरा हाबदोलै